Sikumun par sikada lo di begon. Magaza. Baitali pada siapa pada berat pijak aku. Beda harus mau kamdan go. Sikumun pai mani padung nanggu deh. Kana khini na fatia. Dela dena nyang. Kan dena kana khai. Dokna ko bakhlai nai ni. आं लाइफआवहाय बेबायदि सेंग्राखौसो लुगैयो आरोना जाय आंखौ प्रप'ज खालामनानै आं एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो रावबो सिख्लाखौ नोजोर होआ आरो देखा आपने लापरवाही का नतीजा है WhatsApp Facebook डिलीट खालामनानै लायो सोरबा दं नामा बिदि डाइरेक्ट एक्सेप्ट खालामखागोन आङो सोरबा दंबा बहुत तेज हो रहा है रुजुठावै अनजालि सासे रुजुथावै सिखोला रुजुथावै नों आंनि बिखा नों आंनि बिखे सानस'नो हाला आं गावखौनो रुजुथावै